नंगौ जोंनि नैबे खुंगुरि गुदि फरायसालियाव आगोलाव सानै मास्टार दंमोन मोजाङैनो सोलिबोदोंमोन स्टुडेन्टआबो एसे बुरजायैनो दंमोन नाथाय दा मा दुखु मोननानै गाव बबे हेडजों ट्रेन्सफार खालामना लांखो दा जों एसएमसिआ बिनि फात्ताखौ मोनाखिसै जोंहा खबर माने ट्रेन्सफार जाखांनायसो जों खबर मोनदों ओमफ्राय आं बुंहरदों एसेसो सावरायमोन जोंजों कमिटिजों ओमफ्राय नोंनि जेनेबा सरकारा ट्रेन्सफार हरदोंबा जों बेखौ नांजाया खिन्थु जोंजों एसे सावरायोबा जोंथ' बिदाय होनांगौमोन ना जोंनिफ्रायनो बिदाय लायाखिसै आं बेखौ बुंदों दा जोंना फोरोंगिरिया खम हिसाबै स्टुडेन्टफ्रा माने फैनोनो बासै बेबायदि दा लासैनो टिचार हिसाबै बिनि सायाव टिचारनि गोनांथि औ नांगौ जोंनो टिचार सासे नांफिनगौ दा सिभिल जानानै दं बेखौनो जोंनि खावलायनाय आरोखि टिचार सासेखौ मोननांगौब्ला माबायदि लाइनजों माबायदि लामाजों मोननांगौ बेखौ जोङो सरकार बिथिङाव डिपार्टमेन्टआव जोङो आर'ज गाबनांसिगोन होमब्लासो जोङो मोननो मोना राहाखौ मिथिगोन दा जों बेखौ बे राहाखौ जों खालामनो नागिरदों औ माने टिचार मोनबोनो थाखाय डिमान्ड दं औ डिमान्ड खालामगोन बेनो नङाबाथ' जोंनि फरायसालिया गोजौआव दावखोनाय नङाना बेखिनियानो प्रब्लेमाथ' गैथ'ला माने जाखिनि एसे एनै माबा दं जों बेखौ जोंहा डेभेलपमेन्ट कमिटि दं हिसाबै नायै नायै जों मावो आरोखि दा स्कुलनि थाखाय जेबो उसुबिदा गैया बे टिचारानो जोंनि अभाबावसो जों बेबायदि दा सावरायनो गोनां जादों आरो जेंना ओरैबायदि जानानै दं जोंनि खुंगुरि गुदि फरायसालिनि हालोदा दा गथ'फ्रा खम जाना दं खारन फोरोंगुरु गैयि हिसाबै फोरोंनायाव माखासे गथ'फोरनि गाव गावनि गथ'फोरखौ रोङिखौ नुनानै दासो इंलिश मिडियाम बर' मिडियाम बेवहाय लांजोब्बाय आरो ओमफ्राय गुबुन स्कुलावहाय थांबाय बेवहाय जों नुदों एसे आगोलनि गाहाय फोरोंगिरि आरो एसएमसिनि प्रेसिडेन्ट आफादगिरि मुङा रायजो राजाजों खुनु गुरुत्थ' लायाजासिनो सामलायबोनायनि थाखाय बेवहाय एसे स्कुलनि हालोदा एसे गाज्रि नुजादों आरो आगोलथ' 60-70-50 ओरैनो जाबोदोंमोन आरो बिनि 50नि खम जाबोआखै ओमफ्राय गोबां बिनिफ्राय रोंना थांबाय सोरबा आंनि फिसाज्लानोथ' बुंनो थाङोब्ला MSW पास जाबाय बिजों फरायलांनानैहाय फिसाजो डिग्री फरायबाय आरो फिसौफोरा दा डिग्री मा फोरोंनानै सासे MSW फरायनो थांबावबाय फिसौजोआ बिदिनो गोबां दङ बिदिनो फिसाज्लाफ्रा दा उकिल मा फरायलायनानै दङ दाथ' 21 जनल' दंसै एसएमसि जानानैथ' दा आफादगिरिखौ जों बुंदों गोख्रैनो मिथिं लिं बिनि बिहित बेबस्थाखौ ओमफ्राय फोरोंगुरुखौ जोङो एसे लानानै डिसिनाव थांनानै एसे गोख्रैजों मोननो बिनि बेबस्थाखौ लानो नाजादों आरो सिंगेल दा जोंथ' मोजां फोरोंगुरुखौनो मोननो लुबैदों सानै नङाब्ला साथाम जागोन होमब्लाबो मोजां स्कुलाव गथ'फ्रा मोजां रोंगोन आरोखि नै जों बेवहाय एसे खासा दं बे खासायावहाय फोरोंनो हायो स्टुडेन्ट गोबां जायोब्ला जों बिनि थाखायनो जों डेभेलपमेन्ट कमिटिनिफ्राय बे स्कुलखौ फोसाबदोंमोन आरो थारमाने दाथ' बुंनो थाङोब्ला जोङो गभर्नमेन्टनिफ्राय बे न'खौ फोसाबनो थाखाय जों मोनसे सेंसन मोननो लुबैदों आरोखि हैयाखै हैफेराखै